बिनि महर मुस्रि बिनि सेहेराफोरखौ नुबानो माने सेंग्राफ्रा ओरैबायदि जायो आरोना बेजों जुलि जानो मोनब्ला नङा होमबा बेखौ माने हाबा लानो मोनब्ला माने बेफोरबायदि मोनसे सिन्ताधाराया दंमोन आरोखि ना बाट मानसियाथ' नों बेफोरबायदि हास्थायबानो गासिबो मोनजोबनो हाया नालाय फानो बोरैबा मानसिखौनो माने सेलिब्रिटि मोनो आरोखि आङो ना ओंखायनो आङो नायफ्लांबाय थानो मोजां मोनो मानसिया एसे इन्टारटेनमेन्ट टाइपनि आरो सेलिब्रिटि टाइपनि भिडिअ बानायखाय गेमस्रि दैमारिया जाहैबाय 1997 मायथाइयाव बियो जोनोम मोन्दों बिनि बार्थ प्लेसआ आं सार्च मोननाय बायदिब्ला बियो मुम्बाइआव जोनोम जादों बिनि बिफाया मा मावा बेखौ आं डिटेल्स मिथिया खिन्थु दिनै आं गेमस्रि नार्जारिनि माने डेट अफ बार्थखौ होनदों आं बिथाङा 1997 आव जोनोम मोन्दों स' बिनानावा ओरैबायदि मोनसे सासे पपुलार एक्ट्रिस जाय बिथाङा आं मोननायाव बिथाङा ग्रेजुएसन जाबाय बाट बिनि हायार इडुकेसना मा दंबावो बेखौ आं मिथिया बिथाङा जाहैबाय ओरैबायदि सासे पपुलार आरो सेलिब्रिटि दै बियो सासे पपुलार आरो सेलिब्रिटि एक्ट्रिस बियो जायनिख्रुइ दिनै सारा बर' माहारिफोरनि गेजेराव आरो बर'फोरनि अनगायै बयनिख्रुइबो मुंदांखासिन बिथां जोंना गेमस्रि दैमारिया आरो मोजाङै थाला जोंना बिनानाव गेमस्रि दैमारिया जाहैबाय ओरैबायदि बिथाङा बेबायदि माखासे गोबां साइडनिफ्राय बियो दिनै रां रुफा खामायो मिथिबायना इउटुबनिफ्राय खामायो बियो इउटुबाव बिना गासै 3 चेनेल दङ जिडि प्रडाक्सन मोनसे गेमस्रि दैमारि मोनसे बड'नि आरो गेमस्रि दैमारि हिन्दी ब्लगनि बिथाङा गासै 3 चेनेल दङ आं बिनि 3 चेनेलखौबो आं दिनै साबस्क्राइब खालामनानै आं बिनि भिडिअखौ आं नायो मानोना आङो मानसिया सेलिब्रिटि नालाय आं मोजां मोनो आरोखि ना माने बुहुत मानसिया मा होनना बुङो हेन्डसामबो नालाय ओमफ्राय मा होननानै बुङो बिनि माखासे सेहेराफ्रा फिजिकेलि माखासे ओरैबायदि फिट आरोना बे एक्ट्रिसआ स' बुहुत पपुलार एक्ट्रिस स' बिथाङा जाहैबाय दिनै इउटुबनिफ्राय फैसा खामायो फेसबुक पेजनिफ्राय फैसा खामायो आरो बिथाङा जाहैबाय इन्स्टाग्रामनिफ्राय माने फैसा खामायो बाखि आरो गुबुननिफ्राय बिथाङा फैसा खामायबावो अब्ला नायदो बिथाङा दिनै रावनिबो सायाव बियो सोनारा मिथिबायना गावनो दिनै गावनि न'खरखौ बियो गोजोन खुसियै दैदेनलांनो हायो दिनै जों खोनादोंमोन सिगां समाव जों गेमस्रि दैमारि होननाय लोगो लोगो जोंनि खुगायाव मोनसे बोरैबा फैयोमोन गोसोखौ एसे बुंनो लाजिनाय मोनोमोन आरोना गेमस्रि दैमारि होननाय लोगो लोगो जोंनि मानसिफ्रा मोनसे नेगेटिभ सानोमोन आरोना मानोना गेमस्रि दैमारिया ओरैबायदि नङा होमबा फरेननि मानसि स' बेफोरबायदि मानोना गेमस्रि दैमारिनि जिउआव मोनसे फिसा जाथाय जादोंमोन बेनो जाहैबाय बिथांनि बयफ्रेन्डजों जायखानाखि जोंना बिदा गिदिर जेनाखि जेम्स बिदा गोलैना फंबाय गोलै मिथिया मानोना आं दिनै 35 इयार्स जाबाय स' बेनिखायनो आं दिनै होनदों गेमस्रिजों जेम्सजों बिसोरो मोजां मोनलायोमोन बा मोजां मोननायनि गेजेरजों बिसोरो माखासे भाइरेल जादों फट'फोर भिडिअफोर भाइरेल जाबाय बेनि गेजेरजों बेखौ मानसिफ्रा माखासे माने मा होनना बुङो बेखौ माखासे गाज्रि नोजोरजों नायदों आरोखि दा गेमस्रि दैमारि होननाय सोरनिबा खुगायाव ओंखारोबानो बेखौ बोरैबा सानो नाथाय नोंसोर मा बुजिनो माने एसे मानसि हिसाबैथ' मानसिफ्रा बयबो गोरोन्थिखौ मावखायोखा नङा होमबा गोरोन्थिखौ मानसि हिसाबै बयबो गोरोन्थिखौ मावफ्लांखायोखा मानसिया जाहैबाय बे गोरोन्थिनिफ्राय गावखौ सुद्रायनानै बोरै मोनसे माबायाव फैफिननो हायो जोंनि मानसिनि मावनांगौ मेन गल्पआनो बेसो ना रावबो बुंनो हानाय नङा जे गेमस्रिया दिनै गेमस्रियाल' जोंनि बिनानाव गेमस्रियाल' बेबायदि गोरोन्थि मावदों होननानै रावबो बुंनो हाया गेमस्रिया दिनै नुजानाय दिनै पिक्सारावहाय बेबायदिनो दिनै हाजार दिनै बर' फिसाफोरा दिनै सिङाव गासिबो लाखोमानानै दंजोबो नङा होमबा स' जों मानो बेबायदि गोरोन्थि बुजिनांगौ दं जों गोरोन्थि बुजिनो दरखार गैया मानोना जे जाबाय बिथाङा मा खालामदों दिनै गावखौ सुद्रायफिननो हादों नङा होमबा आरो गावनि जिउनिखि गावनि मा होननानै बुङो गावनि जिउनि मोदायखौ बियो दा सोर मा होनना बुङो सायख'ना लाफिनबाय बिथांनि जिउनि मोदाया दा जागोन जों नुनायाव बिथाङा जायजों जों थाबाय थायो नङा होमबा जोंना लावदुम बिथाङा सासे कन्टेक्टर होननानै आं खोनादों बा बेसेबां सैथो आं बुंनो थाङा बेखौबो बिथाङा बेखौनो दिनै बेजोंनो माने मा होनना बुङो बिथाङा गावनि माने जिउनि मोदाय साननानै लाबाय आरो दिनै जेरावखि थाङा जेरावखि बेराया बिथाङा बेजोंनो आरो स' मानोना बिथाङा बै समाव जेब्लानाखि मोनसे खोथा भाइरेल जादोंमोन बिथाङा गेमस्रि दैमारिया मोनसे गावनि पस्ट होदोंमोन बियो बेखौ नोंथांमोना नायबानो बुजिनो हायो आरोना जोंना जाहैबाय ना माबा मोनसे बुंबानो बेबायदि नङा माबा मोनसे बुंफ्लांबानो बेखौनो बिराद गिदिर दाय सानना लायो खिन्थु बे नङा मानसि हिसाबै जों सुद्रायफिननो हानाय जानांगौ मानसि हिसाबै माने गोरोन्थिखौ मावा गोरोन्थि मावनानै जुदि जों हल लाइफआवनो जुदि जोङो गोरोन्थि मावबाय थानांगौ बेबायदिसो नङा मानोना जास्ट जों गोरोन्थि जाबाय जों बुजिनो हाबाय बुजिनानै जों गावखौ सुद्रायनो रोंबाय स' बिदिसो दिनै नों दिनै हमना लादो जों बै समाव जों बिथांनि बै माखासे भाइरेल भिडिअफोरखौ लानानै जों बेखौ बिथांखौ जोङो बिथांनि साबस्क्राइबारखौ जों बन्द' खालामनो हागोन नामा बिथांनि अनलाइन आर्निं खालामनायखौ जों होबथानो हागोन नामा हानाय नङा बिथाङा दिनै पपुलारसिनसो जादों नङा होमबा एथा खालामना नायबानो जाबाय दिनै जोंना बिनानाव गेमस्रि दैमारिया बेसेबां फैसा खामायो मासाव
आरो दिनै बिथाङा सासे डनार हिसाबै ओंखारदों बियो एरियायाव थानाय माखासे गोरिब गुन्द्रा मानसिफोरखौ डनार खालामो माने मदद खालामो स' बिदिनो जोंबो नोंसोरबो गासिबो जेसेबांनाखि दा गिदिर गिदिर इउटुबारफोर दं बर'नि गेजेरावहाय नोंथांमोनाबो बिदिनो जायफोरनाखि डेभेलप जाबाय नोंथांमोनाबो सोरबा फरायनो हायै मानसि सोरबा बेमाराव गोलैनाय मानसिफोरखौ जा हायो आरोना गासिखौबो होनाखै आं जा हायो एसे एनै नोंथांमोनाबो डनेट खालामनो हायो मदद खालामनो हायो जोंफोर बैफोरबायदि खामानिखौ जों मावनांगोन जोंनि बर' इउटुबारफ्रा दिनै आं दिनै स्पेसियेलि आङो दिनै आब' गेम्सनि सायावल' सरि बिनानाव गेम्सनि सायावल' आं बे बाथ्राखौ बुंनो नागिरबाय थ' नोंथांमोना बिनि सायाव गोरोन्थि लानो नाङा दिनै सासे बिथाङा एक्ट्रिसबो नङा होमबा माने एक्ट्रिस ओरैबायदि एक्ट्रिसफोरनि गेजेराव बुंनो थाङोबा सबसे बै समाव लाइमोन सेंग्राफोरनि नोजोरावहाय माने बेस्ट एक्ट्रिसआनो बलिउडआव गेमस्रि दैमारिल'मोन मानोना गेमस्रि दैमारि होननाय लोगो लोगो बयबो मोदोमा बोरैबा मेवखांजोबखायो आरोना बिनि महर मुस्रि बिनि सेहेराफोरखौ नुबानो माने सेंग्राफ्रा ओरैबायदि जायो आरोना बेजों जुलि जानो मोनब्ला नङा होमबा बेखौ माने हाबा लानो मोनब्ला माने बेफोरबायदि मोनसे सिन्ताधाराया दंमोन आरोखि ना मानसि हिसाबै गाबनोबो रोंनांगोन नङा होमबा रंजानोबो रोंनांगौ एन्टारटेनमेन्टखौबो जों बुजिनांगोन गुबुनखौ इयारखि खालामनोबा नोंबो गुबुनजों इयारखि खालामजानो रोंनांगोन जोंना बेफोरबायदि हाबा हुखाफ्राव जोंना बिनानाव गेमस्रिया फुरा पारफेक्ट आरोना पारफेक्ट नोंथांमोना नायबानो जाबाय जेराव होनदोंमोन माने गेमस्रि दैमारिया सोर होननानै गेमस्रि दैमारिया जाहैबाय बर'निनो फिसा बिथांखौ आं सार्च खालामना मोननाय बायदिब्ला बिथाङा 1997 मायथाइयावहाय माने मुम्बाइआव जोनोम जादों सासे एक्ट्रिस बियो नङा होमबा सासे सेलिब्रिटि एक्ट्रिस सासे माने बर'नि गेजेराव सासे सेलिब्रिटि एक्ट्रिस बियो नङा होमबा बर' माने बै समाव जेब्लानाखि बिथाङा सिनेमायाव फैदोंमोन अब्ला बिथांनि एलबामफोरखौ बिथांखौ ओरैबायदि नायनो मोजां मोनोमोन देरफुनाय लाइमोन सेंग्राफ्रा ओरैबायदि इन्टारेस्ट मोनोमोन आरोना बिनि भिडिअफोरखौ नायनो स' बिथाङा जाहैबाय ओरैबायदि माखासे इनजयमेन्ट थानो मोजां मोनो